मोजां जाहांबाय दुरान क्लाबाव जागोनथ' बेरायफैगोन ना मानसिफ्रा सेल्फि केमेरा लानाय नोंथांमोनहाबो फैनानै लाफैनो हागोन नै सेल्फिफोर लाफैयोबा मोजां जागासिनो ना बैखौलाय मा होनो वाटार मा होनगोन बेखौ वाटार मा जायगाया थोआलै गोजान मानसि जानो मा जायगा दंबावना बिनारखौ लागायजोबगोन औ लामा लागायजोबगोन बे पाँच तारीख होने वाला है जिरायग्रा थोआलै बे नों जिरायग्राखौ थोगोन बायदि मोनो जिरायग्रा थोआ एसे फिसाद्राय जागोन माबा होनदों बे मोनसे आइपिएल बेखौ थानानै औ बै फाग्लानि मानसिया जागोन जाबा सान्दुं गोसानिफ्राय रैखा खालामबा साबसिन एथ' गोसो सान्दुं नङा माबोरै लहासो औ खिबा देन्जार जागोन नै खामफ्रामजोबगोन बे हरावबा साबसिन जागौमोन ना मोनायावबा लाइट थाइट थाजोब्बाय ना बिराद मानसिफोर बेरायफैयो नोंथांमोनहाबो गाहामफोर फैनानै नायफै फट'सो लाफैखायो मानसिफ्रा ना फैनानै अनेक साजायबावनांगौ दंबावोलै
दानो हाया बेवहाय नोङो निसान गायजोबनांगौ दं बिराद दंबावो खामानि गाबोन 4 थारिख ना सम्पदनिसै ना बेनो ओमफ्राय गोजानसिन जाहैदों नाय ओइ सानजासो साबसिन राउन्ड गिदिंबायलै जोङो बेखौ